Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा लेटेस्ट गोदान अफिशियेल नोटिस फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रिनि सायाव बेनो जाबाय BTC साख्रि 3rd ग्रेड लेभेलाव देन बेनिफ्राय 4th ग्रेड बेनिफ्राय टेटआ माब्ला फैगोन एबा माखासे फैनो गोनां रिजाल्टआ माब्ला मोनथावगौ बेनि सायावबो एनालाइज खालामगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आपकामिं लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। तो दायो जों बे नोटिसखौ नायग्रोनोसै आरो बे नोटिसआ जाबाय जाय नोंथांमोना दाखालि BTC आव पास जाबाय सेक्रेटारि पस्टआव बिनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय गाबोन रानसिगोन। बेनो जाबाय 22 आगस्ट 10 AM जानाय लोगो लोगो बड'बा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव बेखौहाय राननाय जासिगोन आरो बेनो जाबाय सेक्रेटारि पस्टआव गासै 420 स' 420 दङ। बेनो जाबाय नोंथांमोननि BTC सेक्रेटारि पस्टआव बिनिफ्राय बेखौ रानखांनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव फैनो गोनां रिजाल्ट पेन्डिं थानाय बेनो जाबाय 4th ग्रेड बेनिफ्राय टेटनि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। अके, दा बेखिनिखौ नोंथांमोना मोनग्रोबाय। बे नोटिसखौ CSB होआखै आरो बे नोटिसखौ होदों डाइरेक्टर अफिसाव होदों PNRD आव। दा बेखायनो जिनिखि नोंथांमोना एक्चुअलि मोनथिखाबाय जानांगौ जायफ्रा पास जादों एक्चुअलि मोनथिखागोनानो BTC सेक्रेटारि पस्टआव पास जानायफ्रा मोनथिखागोन। एन्ड नेक्स्टआव 4 बेनिफ्राय 3rd ग्रेड टेट नोंथांमोना फैनाय चान्सआ दङ। HS आरो डिग्रिखौ आं खोनाथ'वाखै, नाथाय जोङो जास्ट 4th ग्रेड आरो टेटआ फैगोनखौ जों एसे खोनादों। दा जुदि बे 4th ग्रेड आरो लोगोसे टेटआ फैयोबा मा डेटआव फैथावगौ जों बेखौबो एसे एनालाइज खालामनो हायो। दा गाबोन जोंहा मिथिगौ जे बेनि साख्रिनि सायाव जों एपइन्टमेन्टखौ मोनग्रोगोन आरो खोनादों डिस्ट्रिक्ट लेभेलावनो मेक्सिमाम पस्टिं जागोन बेखौ खोनादों। अब्ला बेखौ होखालिथ' रिजाल्ट होनाय नङागोन मानोना बेयाव टाइम लागोन नालाय आरो बे साख्रिया BTC लेभेलाव गामि ओनसोलाव पस्टिं जागोन। बेनो जाबाय BTC सेक्रेटारि हिसाबै। दा बेखौ जों नोजोर बोयोबा गाबोनथ' रिजाल्ट होनाय नङा, जुदि होयोब्ला हराव फैनाय चान्सआ दङ। जुदि फैनोबो हागौ हरावहाय नेक्स्ट डेआवहाय आरो जुदि फैथ्राबा जों मोनसे माखासे डेट हमना लानो हादों। बेनो जाबाय जोंहा नेक्स्ट लेभेलाव Gr-4 हिसाबै 193 बेनिफ्राय 275 23 आरो 24 आव फैनो हागौ टेटखौ लाफानानै। अब्ला HS आरो डिग्रिया मा जागोन? थ' HS डिग्रि जेबो आपडेट गैथ'वा, जानांगौ फैनोबो हागौ एबा बिथांमोना सेस्था खालामनो जानांगौ। दा जेब्ला फैमारो नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन आरो जुदि फैयोबा पर्टेलाव फैनाय नङा आरो फैयोबा बे रिजाल्टआ नोंथांमोना पेपाराव मोनगोन हरनि टाइमाव आरो। दा बेनो बेखिनि लेटेस्ट आपडेट।